खुलुमबाय स्टुडियोआव दङ उदांस्रि मोसाहारि मोनसे गिदिर खौरां हारियाना आरो जम्मु काश्मीराव दिनै विधानसभा बिसायख'थिनि फिथायखौ मोनगोन। हारियाना आरो जम्मु काश्मीराव विधानसभा बिसायख'थिनि भट साननाया बे समाव सोलिगासिनो दं। बीजेपी आरो कांग्रेसनि गेजेराव सोर देरहासार जानो हागोन। बे समाव हादोरनि नोजोरा हारियाना आरो जम्मु काश्मीर बे मोननै रायजोआवनो दं। सोर देरहागोन बिनि फिथायखौ दसे समनि उनावनो हादोराव मोनथिनो मोननाय जागोन। मख'नो गोनांदि हारियानायाव बीजेपीआ मोन 90 मासियाव बिसायख'थिखौ गेलेदों, जेराव दासिमाव मोन 46 मासियाव आवगायगासिनो दं। गुबुन फारसे जम्मु काश्मीरआ 2014 मायथाइनि उनाव 10 बोसोर गोलाव सम थाना दफा 370 खौ बोखारनायनि उनाव गावनि गिबि आयेन आफाद बिसायख'थियाव भट होदोंमोन, जेराव कांग्रेस दोलोआ मोन 52 मासियाव आवगायना दं आरो बीजेपीआ मोन 22 मासियावल' आवगायनो हादों। एग्जिट पोलनि बायदिब्ला जम्मु काश्मीराव कांग्रेस दोलोआ सरकार दानो हागौ। जम्मु काश्मीराव कांग्रेस दोलोआ आवगायगासिनो दं आरो गुबुन फारसे हारियानायाव बीजेपीआ आवगायगासिनो दं। नंगौ, बे समाव हारियाना आरो जम्मु काश्मीराव विधानसभा बिसायख'थिनि भट साननाया सोलिगासिनो दं। हारियाना आरो जम्मु काश्मीराव दिनै विधानसभा बिसायख'थिनि फिथायखौ मोनगोन। हारियाना आरो जम्मु काश्मीराव विधानसभा बिसायख'थिनि भट साननाया बे समाव सोलिगासिनो दं। सोर देरहागोन बिनि फिथायखौ दसे समनि उनावनो हादोराव मोनथिनो मोननाय जागोन। मख'नो गोनांदि हारियानायाव बीजेपीआ मोन 90 मासियाव बिसायख'थिखौ गेलेदों, जेराव दासिमाव मोन 46 मासियाव आवगायगासिनो दं। गुबुन फारसे जम्मु काश्मीरआ 2014 मायथाइनि उनाव 10 बोसोर गोलाव सम थाना दफा 370 खौ बोखारनायनि उनाव गावनि गिबि आयेन आफाद बिसायख'थियाव भट होदोंमोन, जेराव कांग्रेस दोलोआ मोन 52 मासियाव आवगायना दं आरो बीजेपीआ मोन 22 मासियावल' आवगायनो हादों।